दिनै हरनि 10-11टा समावहाय आंनि जे दाउ फार्म बे दाउ फार्मखौ सिनाय मोनै सुबुंफोरा सावनानै सेवहांगार खालामो। नायनो दुखुनांथाव, माने आङो बेयावनो दाउ फिसिनानै आंनि न'खरखौ आङो बेबायदिनो जोथोन लानो हादोंमोन। बेखौ जोंबो बारा मिथियाखिसै हरनि समाव माब्ला बिदि खालामना दोनखो बिदि। मा बेयावथ' मोनसे माबा दाउ सुग्रा दंमोन, ओमफ्राय कारेन्ट बेनो बाल्ब दंजोबोमोन, ओमफ्राय मा होनो बेलसाफोर दंमोन बेबायदि आरो। खहा जादों माने बे न'खौ आङो सिगां EM सारा सारि लाख हरदोंमोन। 4 लाख हरनानै बेखौ रायजोनो हरदोंमोन, सेंग्राफोरनो 4 लाख हरनानै दाउ फार्म फिसिनानै इनकाम खालामनो सुबिदा होदोंमोन सेंग्राफोरनो। बे सेंग्राफ्रा सोलाबलायिनि थाखाय आङो बे न'खौहाय आङो बायनाय जादों। बायनानै आं हारसिङै फिसिनाय जादों। बोसोरसे जाबायमोन नै, ओमफ्राय बेबायदिनो फिसियै बोसोरसे जाबाय। ओमफ्राय बै माखासे सेप्तेम्बरनि 28 तारिखआवबो बेबायदिनो आंनि सायाव, बे दाउ फिसिनायनि सायाव माबा मोनसे गाज्रि नोजोर होनानै बा टिउबवेलाव मुलि होनानै दोनदों। ओमफ्राय बेयावबो दाउआ थैयाखिसै आरो नुनानै बेखौ बे मुलिखौ गारनो हादों। मानसिनाव टारगेट खालामनाय जानो हागौ, मानसिनाव नङाब्ला दाउनाव आरोखि, दाउआ बेबायदि आरो। नोंखौहाय माने नोजोर होनाय बेखौथ' आं बुंनो हालिया, माने आंथ' आन्दाज मोना। आंखौ सोरबा माबा मोनसे गाज्रि मोननाय थानो हागौ, खिन्थु आं बे सोरखौबा माबा दुखु होदों, सोरखौबा माबा मोनसे खालामदों बिदि नङामोन आरो। दा बेखौ फोजोबनो थाखाय माबा मोनसे मददफोर बिगोन नामा? जुदि सरकारा जोंनि दैदेनगिरि लिडारफ्रा सारमोनहा बिदि सुबिदा होयोब्ला, आङो दाउ फार्मखौनो बानायफिननानै आंनि न'खरफोरखौ आङो मोजाङै खुंलांनो सानदों आरो। ओमफ्राय आंजों लोगोसे सानैसो बेबायदिनो हेफाजाब होग्रा, आंखौ बेबायदिनो मानसियाबो, बिसोरनि न'खरफ्राबो थांनानै थायो, बेखौनो आं आसा खालामदों आरो। औ, रावबो गैयामोन। माने दाउखौहाय ख्रिस्टमासनि थाखाय लाथ'नाय जायाखैमोन। ओमफ्राय बे गुसुना, बे समुद्र गुसुखाय दाउआबो एसे गाज्रि जानायनि बे जानुवारि लास्टआव लाबोनायनि माबा खालामबायमोन आरोखि, लाहार फाहार खालामबायमोन।